बे मुलुगाव मोननै रोखोमनि सुबुंफोर दङ। सेथियानो जाबाय आं जा सानो बियो जा जायो जागोन। नैथिया जाबाय आं जा सानो बेनो जाथारगोन। नों बबे मोनसे थाखोनि सुबुं? जुदि नों सेथि थाखोनि सुबुंब्ला नों मुलुगाव जेबो मावनो हानाय नङा आरो जुदि नों नैथि थाखोनि सुबुंब्ला नों मुलुगाव जारिमिन रनसायगोन। जायनि जिउआव थांखि गैया, गोब्राब नाजानाय गैया, बे सासे थैनाय सोलेरसो। जिउआव जुदि नों माबा मोनसे मावनो होननानै जागायदोंब्ला बेखौ मावनानै फोजोबथार। जाय सानखालि नोंनि आथिंआ फावसायनो नागिरगोन बै सानखालि नों साननानै नाय नों बे खामानिखौ जागायदोंमोन मानो। दिनै जुदि जेनदोंब्ला मुलुगा नोंनो मोनसे गोदान खाबु होगोन, बेनो जाबाय गाबोन। दिनै जुदि नों जेनदोंब्ला गाबोन मावफुंथारनो नाजाथारनांगोन। नोंनि थांखिखौ नोङो गाबोन जाफुंहोथारनो नाजाथारनांगोन। जाय लामायाव नों थाबायगासिनो दङ बै लामायानो नोंखौ सानसे नोंनि थांखिसिम लानानै थांगोन। नों खालि नोंनि गोसोआव थुलुंगाखौल' फोथांनानै लाखि। माब्लाबा मुलुगाव बेबायदि जाफेरदोंना दि खोमसि हरा फुंबिलि जानो होआखै? खोमसि हरखौ सौसिना सान गोरलैया मुलुगाव फैथारगोन सोरां होनो। नोंबो थुलुंगाखौल' फोथांनानै लाखि। नोंनि जिउआव सोरां फैनायखौ रावबो हमथानानै लाखिनो हानाय नङा। ओरैबायदि खारदि सुबुंफोरनि गाज्रि बुंनाया नोंनि आथिंजोंनो गाफ्ले जाजोबो। जुदि नों सैथोब्ला सुबुंफोरनो सैथोनि जेबो फोरमान होनो दा नाजा। नों सैथोल' जानानै था। सानसे नोंनि सैथोनि फोरमानखौ समा गावनो होगोन मुलुगनि सुबुंफोरनो। माब्लाबा जुदि गाज्रि समजों मोगा मोगि जानांदोंब्ला दिनैनि सानाल'सो आंनि गाज्रि होननानै साननानै ला। नोंनि जिउआ गाज्रि होननानै नों साननानै लानो नाङा। खैफोदखौ गिनानै खारनायाथ' जोबोर गोरलै, नाथाय नों अबाव खारनो जोहोलाव? बे मुलुगाव रोजा रोजा सुबुं थासेयावबो जाय खैफोदा नोंखौ सायख'नानै दिहुनदों बेखौ गिनानै जुदि नों खारोब्लाबो मुलुगनि बबे खनायाव नों हाबसोनो? जेरावनो बेवहायनो खैफोद। नों जेरावखि हाबसोआ मानो, सनानि न'आव हाबसोआ मानो, नों खैफोदजों माब्लाबाबो खारग'आ। बेनिखायनो खैफोदजों जुजिनो सोलों। बेजों मोगा मोगि जा आरो बेखौ सौसिनानै ओंखारलां। ओरैबायदि अख्रा जा दि खैफोदा नोंखौ लाजिनो गोनां जायो। भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला अन्नानै साबस्क्राइब खालाम, लाइक खालाम आरो लोगोफोरनि गेजेराव जेसेबां हागौ एसेबां शेयार खालाम। आरो लोगोसेयावनो खाथियाव थानाय बेल महरखौ क्लिक खालामनानै ला, जाहाथे आं गोदान गोदान भिडिअ आपल'ड होयोब्लानो नोंथांनाव गिबिसिन सौहैनो हानाय बायदि। गोजोन्थों, खुलुमबाय।